अनजाग्रा गासै आइ आफारि बिदा फंबाय आरो बिब' बिनानावमोन दिनै बे ज्योति प्रेयार मिनिस्ट्रिनिफ्राय आं नोंथांमोननिसिम आंनि गोरबोनि अननाय सिबिनाय खुलुमनाय गासैखौबो बावहरनानै दिनै आं मोनसे जाय फंबायनि खाथियाव नुजाफैदों आरो बेनि बिथांनिसिम नुजाफैनायनि ओंथि एबा खारना मा बेखौ नोंथांमोना फारि फारि मिथिलांगोन आरो बिथांनि खर'आव मानि थाखाय बेबायदि बियो खर'खौ बेबायदि मोनसे थफि बादिजों लानो गोनां जाखो बेखौबो नोंथांमोना फारि फारि मिथिलांगोन जाय इसोरनि गेदेर अनखां जानायजों इसोरनि गेदेर महिमाजों बिथाङा सानसे समाव गिदिर अलखराव एबा थैनायाव सहैबायमोन नाथाय दिनै जोंनि अनजाग्रा बिथाङा दिनै गेदेर इसोरनि अननायजों बे बोखांजानायखौ मोनबाय दिनै बिनिनो थार आङो बिथांनिसिम माखासे सोंनाय एबा माखासे बिथाङाव मोनथिनो लुबैनो आरो बेखौनो नोंथांमोना दिनै फारि फारि मिथिलांनो मोनगोन अब्ला फै अनजाग्राफोर जों बिथांनाव सोंनायनि गेजेरजों माखासे जों मिथिनो गोनां एबा माब्रै फोरबोआ जोंनि इसोरा बेखौ थैनायनिफ्राय बासायखो बेखौ जोङो एसे मिथिना लानि आरो जोङो जिउआव सिरि मोननि आदसा फंबाय आं दिनै नोंथांनिसिम बे ज्योति प्रेयार मिनिस्ट्रिनिफ्राय नुजाफैदों आरो नोंथांखौ आङो सिगाङाव खुलुमग्रोयो गोजोननाय लाग्रोयो गोजोन्थों आदसा गिबियावनो नोंथांनि नामखौ आरो नोंथांनि एड्रेसखौ आरो बबे धोरोमनि आं बेखौ नोंथांनिफ्राय सोंना लाग्रोनो लुबैदों नोंथांनि एबा फंबाय नोंनि मुङा मा नाम बेखौ एसे मिथिहोनो हागोन नामा खुलुमबाय गिबियावनो दा आंनि मुङा जाहैबाय लरेन्स नार्जारि आरो भिलेजआ जाहैबाय सान्दामारि आरो आङो जाहैबाय क'क्राझार डनबस्क' पेरिसनि आन्डाराव अब्ला नोंथाङा सासे ख्रिस्ट सिबियारि सासे ख्रिस्टान होननानै नोंथाङा गावखौ परिचय लाबाय अब्ला नोंथाङा बबे डिनोमिनेसननि एबा बबे धोरोमनि बेखौ एसे मिथिहोबावनो हागोन नामा बबे आं केथलिक धोरोमनि आदसा नोंथाङा दि सानसे समाव बेबादि मोनसे गिदिर जेंनायाव एबा थैनायनि लामायाव एबा गिदिर बेरामाव गोलैना दंमोन दा बेखौ जोङो गासै बुहुमनि आइ आफाफोरनो मिथिहोनो थाखाय नोंथाङा हागोन नामा माबेनिफ्राय माबा जाबोआ आरो बबे गिबिनिफ्राय जोबनायसिम नोंथाङा दिनै एसे मिथिहोनानै जोंखौ आरो गासैखौबो मिथिहोनो थाखाय आरो इसोरनि सोमोनांथाव बे अननायखौ मोन्दांथि होनो थाखाय नोंथाङा एसे अननानै बुंनो हागोन ना हागोन गिबियावनो जाहैबाय जेब्लाहाय जोंहा नैबे ब्रादार दैमालुखौहाय रिट्रिटनि थाखाय जोंनि सान्दामारि मण्डलियावहाय लेंहरनाय जादोंमोन दा बे हिसाबैहाय जोंहा 3, 4, 5, 6 जोंहा रिट्रिट दङमोन दा 3, 4, 5, 6 रिट्रिटआव जेब्लानाखि 4 थारिख जायो बे 4 थारिख दिनखालि आङो रिट्रिटआव थांनो थाखाय आङो थाम-थिम लाहार फाहार खालामदोंमोन आरो बेनि आगोलावनो आंनि फेमिलि आरो फिसाया ओंखारलांग्रोबायमोन गिर्जा फारसे दा बेवहाय आङो जेब्लानाखि आङो दुगैनो नागिरदोंमोन दुगैनायनि सिगां आङो पेसाब खालामदोंमोन दा पेसाब खालामहैनायाव आंनि बे आखाइया जिम जिम मोनबोबाय आखाइया जिम जिम मोननाया आगसि आखाइया बिनि सिगां बिदिफोर बेबायदि जाग्रोयोमोन नामा ना जाफेरामोन नुदिन जाफेराखैमोन आदसा औ दा बे जिम मोनबाय आङो मोननायाव ओमफ्राय आङो मा जाखो होननानै आं आसरित मोनबाय खुनु दिनबो बिदि जाफेराखैमोन आरो बेखौ लानानैनो आङो बाथरुमसिम आं आवगायलांबाय दुगैनो थाखाय आरो बाथरुमाव आङो दुगैबाय दुगैनायाव आरो बारानिफ्राय बारा जिम मोनबाय आङो ग्रेजाराव दै गुदुं होदोंमोन बे ग्रेजारनि दै गुदुंखौ आं लुब्रबबाबो आं जेबो थाल मोनला साबुनखौ हमहरबाय आं साबुनावबो आखाइया थांला बेबादि जाबाय मा जाखो आंथ' बहुद माने आसरित मोनबाय गिनोबो हमबाय आं दाना आङो गामसाखौनो आं गानस्लायबाय गामसायानो दानिया आंनिया हमबाबो आखायानो थांला जर गैला बोलोबो गैला दाना थेवबो आङो बेखौ लानानै आं गिनायबो मोनबाय नालाय दाना न' फारसे आङो गामसाखौ ओरै फारसे आगदाजों हमैनो माने आं आवगायबोबाय खारबोबाय आगदा आखाइया जर दङ बोलो दङ आगदा आखाइया आथिङाबो जर दङ बिनिफ्राय आङो खारबोनायजों लोगोसे आङो मबाइलखौ हमबाय आं आखिजों
मबाइलखौ हमबाबो आखाइया थांलिया हमदों बायदि मोननो थाङा दाना मा जाखो बिराद गिबाय आङो गिनायजों लोगोसे आङो फेमिलिनि नाम्बारखौ आं मबाइलखौ आगदा आखाइजों हमनानै नागिरबाय आं आखियाथ' जाला नालाय नागिरबाय थाग थिग फेमिलिनि नाम्बारखौ मोनबाय ओमफ्राय दाना फेमिलि नोंनि मिसेस बे बबाव दङमोन बियो गिर्जायाव थांबायमोन ओइदिनखालि गिर्जायाव बियो हाबहैबायमोन बेनिफ्राय आङो थिग थाक माने फेमिलिनाव आं बुनो रोंबाय जेब्ला आङो फेमिलिनाव मबाइलखौ आं बुयो अब्ला फेमिलिया थाग थिग हमबाय हमनानै ओमफ्राय दाना आं बुंहरबाय जे आं बोरैबा जाबायलै होनना बुंहरबाय आं मा जाखोथाय होननानै दाना फेमिलिया लगाल' खारबोबाय बे खारबोब्ला अब्ला आङो बारानिफ्राय बारा जानो हमबाय आं बारानिफ्राय बारा जानो हमबाय बेनिफ्राय दानिया आङो बिसिनायावनो दङमोन बिसिना फारसे आङो लंपेन्टखौ आङो गानबायबाय जाया डाक्टारनाव थांसै आं होननानै गानबायबाय लंपेन्टआबो आखाइयाबो हमबाबो जाला आथिङाबो सोनो रोंला बिदि जाबाय ओमफ्राय दानिया आंना फेमिलिया मिसेसआ खुब माने गिनायजों माने ब्रादार दैमालुसिम आं होनबाय ब्रादार दैमालुसिम थांदो बेखौ लेंनानै लाबोदो ओमफ्राय दाना जेब्ला माने बियो थांनानै बियो माने गाब्रायनायजों थांनायजों लोगोसे ब्रादार दैमालुखौ लोगो मोनहैबाय बे समाव आं बै मोनसे जायगायाव दङमोन बे समाव आंखौ लेंहैदों आरो बे घटनाखौ आंनो खोन्थायदों दे बेखौ नोंथाङा आरो फोरमायफिनदो दानिया बे ब्रादारा माने बे न' खाथियावनो दङमोन ब्रेकफास्ट खालामगासिनो दंमोन बियो ब्रेकफास्ट खालामनायाव थाग थिग लोगो मोनहैबाय लोगो मोननानै ओमफ्राय बियो लेंबोबाय जेब्ला बेखौ लेंनानै फैयो लेंनानै लाबोयो अब्ला आं माने बारानिफ्राय बारा जालांबाय बेनिफ्राय ब्रादार दैमालुआ होनबाय जे माने बियो माने प्रेसार होनबाय दानिया जेब्ला बियो प्रेसार होनो होमब्ला अरनखौ ब्रादार दैमालुआ बुंबाय जाहैबाय आं मिथिनो मोननाय बायदिब्ला जे बेखौ ब्लेडजों हाना होदो खोमायाव अब्ला ब्लेडजों हाना होबाय अब्ला बिथांनि बुंनायखौ दोनथ'ना आंनो बुंनो थांदों जेब्ला बिथांनि अनजालि बिया जेब्ला आंखौ लेंनानै लाबोबाय आं नुनो मोनबाय बिथांनि गासै आखाइ आथिं बोख्रावजोब्बाय गोदनाया आरो फारसेथिं बोखेबाय आरो बे आथिं आखाइ बोख्रावनायखौ मोनदांनो मोनबाय बिथाङा हाइ प्रेसारजों सैनांबाय आरो बे आखाइफोरखौ आं माखासे आंजों लोगोसे थानायफ्रा आं आखाइफोरखौ बेंनो थाखाय सिदा खालामनो थाखाय नाख्रेंबायबाय नाथाय बेनि आथिं आखाइखौ बोख्राबनायनिफ्राय सिदा खालामनो हाया जाबाय आरो बे गोदनाया जेब्ला खेंख्रा जायो बोखेङो जानो हागौ बे हाइ प्रेसारजों बे गोदनानि बे रोदायाबो जनो हागौ फरबो जि सेक्रेटारि मुङै जेब्ला बेनेडिक्टसजों बे फंबाय लरेन्सनि गोदनाखौ जि सिनि मुङै जेब्ला बे समाव बिनायजों सिदा खालामबाय अब्ला जिउआव मोनदांबाय बिथांनाव हाइ प्रेसारा बारा जाबाय आरो गोबां माखासे मानसिफोरनि मोनदांथि जिउआव मोनदांनाय आरो बेबायदिनो प्रेक्टिकेलि जानाय सोरबा हाइ प्रेसार जायोब्ला बेखौ डक्टरनिसिम लांनायनि सिगां बेखौ बासायनो थाखायब्ला बेखौ बासायनोब्ला जोंनि बे खोमाखौ जोङो सिखा एबा ब्लेडफोरजों हानानै थैफोरखौ ओंखारहोनांगोन बेनिखायनो आंनि माखासे हान्जाफोर जायफ्रा खाथियाव थाग्राफोर आं बेखौ खावलायनायाव ब्लेडजों हाना होनाय जाबाय अब्ला बियो बे समाव बियो हा होनना जिउ फैखांबाय नों फैदोंमोन ना बेबायदि फैदोंमोन आरो बेनि उनावहाय बियो आरोबाव बेखौ साबसिन जानाय बादि फारसेथिंबो आरोबाव एसे गोबावै थै ओंखारहोबावबाय जेब्लाबो गोबाव बुंनायजों बे थै ओंखारनाय लोगो लोगो अब्ला बियो साबसिनाव फैबाय अब्ला बे समाव साबसिनाव फैनाय लोगो लोगो बियो नाथाय रायज्लायनो हाबावाखैमोन माने जिउआ बेहा गहां जाबायमोन दान्दिसे उनाव बियो जिउ फैखानाय बायदि जानानै अब्ला बियो रायज्लायबाय आं मा जायामोन नाथाय बिथांनाव गिनाय दंसैमोन बे गिनायजोंनो बेयो अब्लाबो बे बाथ्राखौ लानानै आरो बेखौ जोङो दलरै फुथुनाय जादोंमोन बेनि उनावहाय बिथांखौ बबेसिम लानाय जाखो नों गावनो बुंनो हागोन ना बेनि उनावहाय सोर नोंखौ लांखो बबे जायगायाव लांखो हस्पिटालाव ना बबाव आंखौहाय बेनि उनावहाय हस्पिटालाव लांनाय जादोंमोन एमआरएमसिम दा एमआरएमसिम लांनायावहाय आंखौ मदद होगिरिफोर दङ जाय बिथां प्रजित नार्जारि आरो राकेश बिसोरो आंखौ लानानै थांदों
आरो लाना थांनायजों लोगोसे आंखौ इमारजेन्सियाव सोहैबाय इमारजेन्सियाव जेब्ला आंखौ दोनहैयो अब्ला आङो लगालग माने आंखौ इन्जेक्सन होबाय आरो चेलेन्ज बुहुत माने होबाय आरो दा बेजोंहाय माने डक्टरा बुंबाय 4टा बाजियावहायसो बेखौ हगारनाय जागोन दा बे आंखौ चेलेन्ज होबाय थानायजों लोगोसे माने आङो गासिबो जरा फैफिनजोब्बाय आरो गासिबो मोजां जाबोफिनजोब्बाय नङाब्लाथ' आङो माने गारि सायावब्लाबो आङो माने बुहुत खस्थ' मोनलांदों लांनाय समावहाय बिराद माने आखाइ जोम मोननाया खाराखै आरो आखाइ जोम आरो बेनि उनाव खर'आ माबाफोर गिलिर मोननाय मोनदोंमोन नामा गिलिरथ' ओरैनोथ' आं मोनाखै मोननाया बे समाव मोनाखैमोन बेनि उनावहाय आंखौ MRMआवहाय सिटि स्केन खालामबाय सिटि स्केन खालामनायावहाय माने एसे माबा मोनबाय आरो माबा मोनसे डाउट थाबाय बेवहाय माने गल आरो बुस्थुआ माने गल टाइप माने नेगेटिभआव मोनबाय आरो दा बेजों लोगोसे जोंना लवार आसामनि जाय डक्टर एस राभा दंमोन दा बे एस राभाया कयेकटा बङाइगावआव आंखौ लेंलांबाय बङाइगावआव नों थांफिन आंनिसिम थांफिननांगोन लवार आसामाव होननानै आंखौ बिथोन होलांबाय दा कयेकटा मुलि लिरनानै आङो बेखौ कयेक दिन जानानै आङो लवार आसामसिम थांबाय जेब्ला लवार आसामाव थाङो अब्ला माने आंखौ MRI खालामनो थिनबावबाय दा MRI खालामबाय दा MRI खालामनायावबो माने एथ'ग्राब क्लियार फैयासै नेगेटिभआव रिजाल्टआ बेवहायबो आंहा मोनसे माने डाउट थाबाय आरो बेनिफ्राय लवार आसामनिफ्राय बे एस राभाया माने कयेकटा आरो मुलि लिरना हरबाय आरो कयेकटा मुलि लिरना हरनानै आरो नेगेटिभखौ मोननानै दानिया रिजाल्टआव नायबाय अब्ला माने एसे गिथावना माने बेमार बायदि माने सिखारबाय आरो एथ' क्लियार नङाब्लाबो मिनिजिउमा माने रिजाल्ट मोनदों आरो मिनिजिउमा माने बे टिउमार बिदि आरो ओमफ्राय दानिया एथ'ग्राब बेयावथ' क्लियार मोनासै आरो जेरखम माने जानला मोनला डक्टरजोंथ' बेखौ ट्रिटमेन्टखौ खालामनो हाया दा बेहाय माने बेखौ गोसोखांनानै बेनि उनावहाय मास मोननै 2 मान्थसो थानानै जोङो बेंगल फारसे माने दावबायनो हमबाय आरो आচ্ছা बेनि सिगां नोंनि थाखाय इसोरनियाव आर'ज खालामनाय थाजोंमोन ना आरो नोंखौ सम सम मबाइलजोंबो हिलिं खालामनाय जादोंमोन बे बाथ्रा सैथो ना नोंखौ आरो बे इसोरनि अननायजों नोंखौ बे समाव इसोरा मोजां लामाजों दैदेनलांगासिनो दङ नोंखौ बे समाव मबाइलफोरजों माब्लाबा हिलिं खालामहरनाय जादोंमोन नामा जादों हिलिं हरनाय जादों माने आं जेब्ला वेस्ट बेंगलसिम जेब्ला आङो ट्रिटमेन्ट लानो थाखाय माने 3 टिम जादोंमोन बेनि गेजेरावनो आङो ब्रादार दैमालुनिसिम आङो बहुत बार माने आं रिकुवेस्ट खालामहरोमोन आरो हिलिं खालामहर आदा होननानै आं बुंहरनाय जायोमोन आरो बहुत हिलिंबो लादों आं ब्रादार दैमालुजों आरो नोंखौ माखासे बोसोनफोर नों गिनाय फैबायमोन नों गोबां गिनाय जाबायमोन आरो बे समाव माखासे इसोरनि बोसोनथिफोरखौ मोननानै नों गोख्रों जादों आरो बे समाव नोंखौ जेब्ला हिलिं खालामनायजों लोगोसे बिहरनायजों लोगोसे जेब्ला नों अपारेसन बे खर'नियाव जेब्ला बेखौ नुनो मोनदों आच्चा बे अपारेसना खालामनायाव बिनि सिगां जेनेबा ब्रादार दैमालु एबा आङो नोंखौ माबा बोसोन हरदोंमोन एबा आरफनाव बिनो खावलायहरदोंमोन नामा एबा नोंनि थाखाय आं बिबाय थागोन होननानै बेखौ बुंनो हागोन बे निस्सय बेखौ ब्रादार दैमालुआनो आंखौ बुंदों जे नोङो माबाफोर खैफोदफ्राव गोग्लैयोब्ला एबा नोङो बेबायदिनो जेंनाफ्राव गोग्लैनो नागिरोबा नों राफेल आरफनिसिम नों आर'ज खालाम होननानै बेखौ ब्रादार दैमालुआ फोरोंदोंमोन दा बेखौ आङो माने गोसोआव माने आवथिनानै लादों दा गो लादों आरो आं गोसोआवहाय दा बे हिसाबावहाय आं बुंनो थांसै दानिया आंनि जिहेतु वेस्ट बेंगलाव ट्रिटमेन्ट जादोंमोन दानिया आं बिसिम थांनोसै दानिया आंखौ लांबाय गिबियावनो आंखौ चेकआपनि थाखाय लांग्रोनाय जादोंमोन जेब्ला फार्स्ट चेकआपआव आं थाङो अब्ला बेहाय क्लियारलि माने सिटि स्केन खालामनायावनो नुबाय जे टिउमार सिखारहैबाय बेहाय रिजाल्टआ क्लियार ओंखारहैबाय ओमफ्राय दानिया बे दिनखालिनो डक्टरा आंखौ होनबाय आसि भर्ति हो जाओ होनना बुंबाय माने दिनैनो भर्ति जादों नों होनना बुंबाय अब्ला बेयावथ' आं आनरेडि आंथ' चेकआपनि थाखायल' थांदों
आरो बेयावथ' जोङो जेबो माने फैसा थैसाबाय बिदिनो बायदिसिना लांफानायथ' जायाखै। दानिया आङो सारखौ होनबायखि डक्टरखौ जे 1 सप्ताहनि थाखाय मुलि हरदो होननानै बिनि उनाव फैफिनसै होननानै दाना 1 सप्ताहनि थाखाय मुलि हरबाय दाना बिनि उनाव जाफैबाय आङो 1 सप्ताहनि उनावहाय दानिया आङो 18 थारिख खालि आङो ओंखारबाय एप्रिलनि 18 एप्रिलनि 18 आव आं दाना ओंखारलांबाय रेडि जानानै आङो माने अपारेसन खालामजानोसै होननानै दानिया थांबाय आङो 18 थारिख खालि थाबाय थानानै दानिया 19 आवहाय आंखौ खालामनांगौमोन अपारेसना दानिया 19 आव खालामनांगौ आङो ब्लाड मोनाखै ब्लाड मोनैनि आङो आरोबाव 19 आव थाबावनांबाय आरो हस्पिटालावनो थाबावनांबाय ब्लाड मोनाखै होननानै दानिया नेक्स्ट माने 19 आवहाय दानिया ब्लाडखौ मोनबाय आरो 19 नि बिदिनो मोनायावहाय ब्लाडखौ मोनबाय दानिया अखानायैनो 20 आवहाय आंना अपारेसन फुङावनो दाना फुङावनो दानिया आंखौ लांफैबाय दानिया आंखौ लांफैबा सानै ओंखारलांबायमोन बाहेरायाव ओमफ्राय सानै दङसैमोन दानिया बे समावनो आंखौ लानानै थांबाय फात्ताखौनो मोनासै लगाल' आंखौ ड्रेस चेन्ज खालामबाय लानानै थांबाय आरो आच्छा बे लानानै थांनायाव नोंनि मोदोमाव माबा इन्जेकसन होलानै लांबाय ना ओरैनो लानानै थांदो नोंखौलाय बे हटेलनिफ्राय जेनेबा नोंखौ मा हिसाबै लांखो अपारेसन खालामनो ना ओरैनो माबा मोनसे खालामनो अपारेसन खालामनो थाखाय लानानै थांबाय बे खर'नि टिउमारखौ अपारेसन खालामनांगौ अब्ला अन्दायगाफोर बे खर'नि अपारेसन टिउमारखौ खालामनायाव गोबांथार गिनो गोनां इसोर हायो नाथाय जेबो गैया मानोना बे खर'नि अपारेसनखौ गासैफोरनि मादाव बे खर'नि अपारेसनखौ बे गोबांनि गेजेराव हाजारनि गेजेराव सोरबा सासेल' बासायनो हागौ बे गेदेर इसोरनि अननायजोंसो बे बासायजायो दा बिथाङा बे अपारेसन खालामजानो थाखाय लांजानायनि गेजेरजों माबोरै अपारेसन खालामा आरो बियो अपारेसन खालामजानायनि सिगां बेखौ लांनाय सिगाङाव बे आंनो फन हरदोंमोन आरो बे समाव आं बेखौ बुंहरबाय नोंखौ दा अपारेसन खालामसैब्ला नोङो राफेल आरफान हेफाजाबला आरो बे समाव आं बुंबाय आंबो नोंनि थाखाय नै उखैजानानै आं बिनिसो होननानै बिथांखौ बुंहरनाय जादोंमोन थारैनो बे बाथ्राया नोंनि खुगानिफ्राय सैथोना आं बेखौ मिथिनो लुबैयो आरो गुबुनफ्राबो मिथियो थारैनो बे बाथ्राया सैथो जेब्ला आंखौ अटिसिम लानानै थांबाय अब्ला आङो रुमनिफ्राय एसे नार्भास जादों गिनाय फैदों गिनायजों लोगोसे आङो बेडआव उन्दुयैनो आङो राफेल आरफोरखौ आं बिराद गाबज्रिलांदों खुबनो माने एकदम खर गाबज्रिथारबाय आङो खर गाबज्रिब्ला जेब्ला अटिआव आंखौ सोहैयो अब्ला सासे डक्टरा बुंबाय नोङो सिन्था खालामनो नाङा नोङो अपारेसना जासिगोन नोंनिया नोङो जेबो गिनो नाङा होनना बुंबाय अब्लाबो आं बिराद बे समावहाय नार्भाससिन जाबाय गिनाया ओरैबायदि फैबाय आंनियाव ओमफ्राय आं बिराद राफेलारफोरखौ आं बिराद गाबज्रिसिनबाय गाबज्रिसिननायनि उनाव बे समाव आंखौ इन्जेकसन गंसे थुबाय इन्जेकसन गंसे थुयोब्ला अब्ला माने एसे माने आङो माने एसे निसा नांनाय बायदि मोनबाय आरो ओमफ्राय निसा नांबा अब्लाबो आं बिगासिनो दं राफेलारखौ गाबज्रिगासिनो दं कन्टिनिउ ओमफ्राय जेब्ला आङो बेहुस जाजोबहां जायो अब्ला माने राफेलार फ'आ नुजाफैबाय आंजों नुजाफैबाय बेजों लोगोसे ब्रादार दैमालु दंफायो ब्रादार दैमालुआ जिरायग्लांदों जेरखम जस्लङा होनबा बेबायदि जस्लंदों ओमफ्राय राफेलार फ'आ गसंदों बे नोङो सिमां एबा मोगथां बादि नुदों दर्शन बादि नुदों जेनेबा आंखौ नोंनि खाथियाव अपारेसन खाथियाव नोङो नुदों आरो बेजों लोगोसे राफेलारखौबो नोङो नोंनि अपारेशननि थियेटाराव नों बेखौ सिमां आरो मोगथां ना माबायदि नुवामोन बेखौ सिमां मोगथांथ' बुंनाय नङा आङो माने मोगथांखौ बुंनांगोन माने आं जिबनाव बेफोरबायदि नुफेराखैमोन जिबनाव बेनो फार्स्ट आंनि लाइफआव आं नुजेनदों माने ओरैबादि नुजाफैबाय आंजों खाथियाव बिनि गाननाया ड्रेसफोरखौ आं खोन्थानोसै बियो कट गोसोम गानदों लोगोसे लंपेन्टआबो गोसोम आरो लोगोसे जुथायाबो गोसोम आरो बिनि सिङावहाय गाननाय गस्ला आखाइ गोलाव दंमोन बे ओरैबायदि गुफुर मोदानफबलायनाय आरो क्लाव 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 एकदमबारे मुस माने एकदमबारे इस्ट्रि होगोदानथार बेफोरबायदि आरो ओमफ्राय ब्रादार दैमालुना गाव
जेखौ गानदों बे कट बे आं जेखौ गानदों बे कटखौनो बे नुदों आरो सिङाव बियो नुनो मोनदों गुफुर गस्ला नाथाय बे आंथ' अदालगुरियावसो दंमोन मानोना बिनि थाखाय उपबास थानानै आं बिगासिनो दङमोन जानो हागौ बे समाव इसोरनि गेदेर माबा मोनसे महिमाजों बे गावनि अपारेशन बे खर'नि अपारेशन बे थियेटाराव बेयो मोगथाङाव नुनाय बायदि मोनदों नाथाय आं अदालगुरियावसो दंमोन दा बिथांनि बे सोमोनांथाव बाथ्राखौ जों आरो खोनानो मोनबावगोन नै बिथांनि खुगानिफ्राय जों खोनाबावनि दानिया बे समावहाय आं बिदि नुबाय राधा दैमल जिरेस लंनाय आरो राफेल आरफआ गसंनाय ओमफ्राय आंनिथिं फारसे माने मिनिस्लु जाहरबाय राफेल आरफआ बिराद मोजां मोनबाय आं जेब्ला बे मिनिस्लु जायो आं ओरैबायदि साहस मोनबाय सक्ति फैबाय आरो आङो नोंसोरखौ नुनाय लोगो लोगो आरो राधा दैमलमोनखौ नुनाय लोगो लोगो बिराद मोजां मोनबाय आंनि गोसोआ माने बोलो फैबाय आंनियाव ओमफ्राय बिनि उनावहाय आं दसे थानानै आं बेखौ माने बुंनो हाला आरो बिनि उनावहाय आं बेहुस जालांबाय खोमा आं जेबो मिन्थिला बिनि उनावहाय नों अपारेशनाव जेब्ला दंसै नों जेबो थाल गैला जेबो थाल गैला बे समाव थाल मोननाय बायदि दंमोन बे समावसो बे नुनायखौ नुदोंमोन बे नुनायखौ नुदोंमोन औ थाल दंमोन आं बे टाइमावहाय औ आच्छा बे नुनायजों लोगोसे डक्टरा जेब्ला नोंखौ बेबायदिनो अपारेशन खालामनायाव आरो बेजों लोगोसे बे अपारेशन थियेटाराव रावबो हाबनो मोना आरो बे समाव नोङो राफेल आफाखौ नुबाय थादों आरो आंखौ सिमां मोगथां नोंनि अपारेशन थियेटाराव नुबाय थादों बेनिफ्राय डक्टरा नोंनो माबा खोन्थादोंमोन नामा नों सानसेनि उनाव जिउ फैफिनगोन एबा नों माब्ला मोजां जागोन आरो बिनि सिगांनो नों बोरै महिमाजों नोङो थाब मोजां जाखो बेखौनो एसे बुंनो हागोन नामा हागोन निस्सय हागोन बेनि उनावहाय आङो जेब्ला अपारेशन जाखांनानै आंखौ आइसिइउआव दोनो आइसिइउआव दोननायनि उनावहाय आङो मिथिनो मोननाय बायदिब्ला आंनि न'खरनिफ्राय आंनि मिसेसनिफ्राय आंनि बिनानाव दंमोन सिमा होननाय दा बिनानाव आरो जाय आंनि मिसेस बिसोरनिफ्राय आं मिथिनो मोननाय बायदिब्ला बे डक्टरथ' नंला बियो माने सासे माने सिभिल मानसि आरो बियो माने गुफुर ड्रेस गाननाय सिङावहाय ओमफ्राय लंपेन्ट कट गस्ला गोसोम माने जोंलायलायनाय गाननाय आरो दा मिथिनो मोननायावहाय आङो बियो जाहैबाय आं जेब्ला अपारेशन जाफैयो अब्ला बे समावहाय बियो हाबहैदों जाहैबाय हाबहैबाय बियो हारसिङै ओरैनोथ' मिथिनो मोननाय बायदिथ' अपारेशन थियेटार जायोब्लाथ' रावखौबोथ' सोआ बाहेरानिखौ पारमिसन होआ बाहेरानिखौ दा बिसोरनि बुंनाय बायदिब्ला आरो आंथ' बुंनो रोंला बेखौ आंनि मिसेसमोन बुंनाय बायदिब्ला बै नुजानाया बे नोंनि मिसेस एबा न'खरनि मानसिजों रायज्लायफैदोंमोन नामा औ रायज्लायफैदोंनो माने मोगथाङाव रायज्लायफैदोंना सिमाङाव बिसोरजों मोगथाङाव रायज्लायफैदों जाहैबाय औ दा आं जेब्ला अपारेशन थियेटाराव अपारेशन जाबाय थायो अब्लानो बियो हाबफैबाय जाहैबाय हाबफैनानै बेबायदिनो आंजों बिराद गोबाव थाफाबाय जाहैबाय आरो अपारेशनाथ' ओरैनो गोबाव जादों जाहैबाय आंना 4 घन्टायानो जादों जाहैबाय अपारेशना आंनिया ओमफ्राय बे 4 घन्टायाव अब्लाबो आंजों थाफागासिनो दं जाहैबाय आरो बियो आं मिथिनो मोननायावहाय ओमफ्राय जेब्ला अपारेशननिफ्राय आंखौ बर'नो साक्सेस अपारेशन जाखांनानै अब्ला आंखौ आइसिइउआव आंखौ बोलांबाय बे आइसिइउआव आंखौ बोलांनायावबो बे आंजों बेराव हमथानानै थांफाबाय थादों जाहैबाय आंखौ आइसिसिम दोनहैदों बे मानसिया सिनाय मोनै जाय औ दाना दोनलांखांनानै बियो माने डक्टरजों रायज्लायना फैबावदों जाहैबाय डक्टरजों रायज्लायना फैनानैसो दाना आंनि फेमिलिजों मिसेसजों न'खर मोनसे रायज्लायफैबाय जे नोंसोरो गिनो नांला माखौ एथ'ग्राब गिदों बिसोरथ' गाबबाय नालाय बिराद गाबबाय आरो बुंफैदों जाहैबाय डक्टरा माने डक्टरा बुंफैदों जाहैबाय माने बिसोरनि सिगाङावहाय बिसोर सोंनायावहाय जे सानबानि उनावसो हुस फैसिगोन आच्छा सानबानि उनावसो बे जिउ फैफिनगोन बिराद गिनांगौ एबा सोमोनांथाव बे बाथ्राया आरो बेनिफ्राय बे सानबानि उनावहाय बियो जिउ फैफिननांगौ बे बिथां एबा फंबाय लरेन्सआ दा जों खोनागासिनो दङ माबायदि इसोरनि अननाया बेनाव फैदों आरो बेजों लोगोसे बै मानसिया सोर बेखौ बे उनाव खोन्थागोन बियो गावजों सोर थाफायामोन आरो बिसोरो बिनि फेमिलिजों माबायदि रायज्लायामोन दा बेखौनो जों खोनागासिनो दं दा
फेमिलिनि सिगाङाव बुंबाय जाहैबाय डक्टरा सानबानि उनाव हुस फैगोन बियो बिनि उनावहाय फैबा फैबाय फैयाबा जों बुंनो हाला होननानै डक्टरा बुंदों जाहैबाय आरो ओमफ्राय दाना डक्टरफ्रा माबा मोनसे नार्भासफोर जादोंमोन नामा बिसोरनि गेजेराव माबा डक्टरफ्रा गासैबो सिरियास एबा नार्भास बादि जाबायमोन नामा माबोरै बिसोर बोलोफोर मोनफिनो नामा औ बे निस्सय माने नार्भास जाबायमोननो नैबे जायनाखि थाफादोंमोन आंजों अपारेसनाव सिनाय मोनै मानसिया बेनि बुंनाय बायदिब्ला माने बुहुद माने नार्भास जानानै डक्टरफ्रा ओरै खना थाबायमोन जाहैबाय आरो ओमफ्राय सासेल' डक्टर दंमोन एस.एन. रेड्डी होननाय दा बे डक्टरजों आं मिथिनो मोननाय बायदिब्ला आरो दा बे डक्टरजों माने थानानै दा इसोरा माने ओरैबायदि खामानि मावबाय माने बिराद फटाफट माने अपारेसना जादों जाहैबाय आरो आंनिया माने फटाफट माने हाला नङाबा माने डक्टरफ्रा ओरैबा थानानै माने ओरै अपारेसनाबो खालामखाबाय थ' लांजाला हरजालाबो जेरावबो दा बेबायदि जानानै माने ओरैबायदि माने डक्टरफ्रा गाब्रायजोब्बाय जाहैबाय माने गाब्रायजोबनानै दाना ओमफ्राय बिनि उनाव सासेल' डक्टर आं दहाय बुंनाया एस.एन. रेड्डीया दा बेल' माने बेजों इसोरा थाफानानै बे खामानिखौ माने मावनायजों लोगोसे फुरा माने साक्सेस खालामबाय आरो साक्सेसफुल जाबाय बे जाबाय ओमफ्राय दानिया बे मानसियानो फैनानै बिसोरनि सिगाङाव बुंबाय जाहैबाय गिनांला नोंसोर बिराद मोजां साक्सेस जाबाय अपारेसना माने नङाब्लाथ' दिगदार दंसैमोन होनना बुंदों जाहैबाय आरो थ' हानायनि माबा नंलामोन नाथाय इसोरा अनबाय बेखौ अननायजों लोगोसे दिनै अपारेसना बिराद मोजां जाबाय आरो ओरैबायदिमोन सिङावहाय माने बेरफ्रुदोंमोन जाहैबाय माने एसे गोसारलाजोबदोंमोन जाहैबाय नोंनि बे खर'नि माबाया टिउमारा बेरफुबायमोन औ दा बेखौ माने खनथुमदोंसो जाहैबाय आरो मोनफा खनथुमदों आरो दा बे खनथुमखांनायजों गासिबो बेखौ खालायखांनानै माने अपारेसना आंनिया साक्सेस जाबाय आरो बेनि बुंनाय बायदिब्ला आरो ओमफ्राय दानिया बियो फैनानै बे खोथाखौ खिन्थाखांनायनि उनाव जे अपारेसना साक्सेस जाखांबाय होननायनि उनाव दा आंनि मिसेस आरो जाय आंनि बिनानाव बिसोरनि सिगाङाव बुंदों जाहैबाय बियो नोंसोरो नोंसिनि इसोरखौ हाजासे हामबाय हैदो नोंसिनि न'आव थांनानै हाजासे हामबाय होबाय था हाजासे हामबाय हैदो नोंसिनि इसोरखौ होननानै बुंदों जाहैबाय आरो बियो दा बेहाय बिसोरथ' आसरित मोनबाय आरो दानिया बिसोरो आंनि फेमिलि मोनहा सोंफिननायनि बेनि बे मानसिखौ सोंबाय आरो नोंहा नोंहा सोरखौ लाबोदों होननानै आं मानसि लाबोदों होननानै मानसिया लाबोदों माने ओमफ्राय दाना बिसोरथ' होनबाय मानसिखौथ' नुनो थाङासै बिसोरो ओमफ्राय दानिया बुंबाय जाहैबाय बियो माने आंनि न' खाथिनि माने बिस्रा मानसि गैया नालाय बेबायदि होनना बुंदों जाहैबाय आरो ओमफ्राय दाना बेनिखौ मानसिखौ नायबाय बेनावथ' मानसि गैया आगे फिसे नायबाय बेजों मानसि रावबो गैया दाना आंनि फेमिलि मोना माने आसरित मोनबाय बोरै जाखो ओमफ्राय दानिया उनावहाय नै बिसोरजों थानांगौआ गावनि फिसाजोंनो थानांगौआ दाना आंजोंसो बेसेबांबा गोबाव थाहैबाय बे हिसाबावथ' बयबो मिथिखागौ मानो आंजों थाहैखै बिलाय बे असिनाखि मानसियालाय दा बिसोर बिदि सानबाय आरो आंनि फेमिलि मोना बिसोरथ' मोगथाङावनो नुनाय दर्शनबो नङा सिमांबो नङा मानोना बिसोरबो नोंनि न'खरनि फेमिलि मानसिफ्रा एबा न'खरनि मानसिफ्रा नोंखौ बाहेरायाव नेगासिनो दङ आरो बिसोरजों बे मोगथाङाव नुजानानै बे बाथ्राखौ रायलायदों औ मोगथाङावनो नुजानाय बिसोरजों रायलायगासिनो दं आरो बेबायदि माने इसोरखौ हामबाय होनो थिनबाय थादों बियो इसोरखौबो हामबाय होनो थिनबाय आरो बिसोरखौ गोख्रों खालामबाय मानोना बिसोरबो गाबबाय थागासिनो दंमोन आरो बिसोरथ' उनावसो आदसा दा बेनिफ्राय सुंद' समनि गेजेरावनो जों फोजोबनो लुबैबाय दा जों खोनानो मोनबाय आदसा नों मा सानो बै मानसिया नोंनि फेमिलिजों नुजाफैनाय बे बाथ्राखौ खोन्थाबाय थारैनो बे मानसि असेमोन ना सोरबा इसोरानोमोन ना राफेल आरफामोन ना सोरबा बेखौ एसे बुंनो हागोन ना फ्राय माने आं बेखौ निस्सय बुंनो हागोन बेखौथ' आं बुंगोन दा बे इसोरनिनो मानसि आरो बियो राफेल आरफानोमोन निस्सय आं बेखौ माने 100% आं गेरेन्थि होननानै आं बुंनो हागोन आरो बेखौ दा बेहायनो नोंथांमोनाबो बेखौ मिथिबाय जानो हागौ जे असिनाखि मानसिया बे जाथि मानसिया बोरै आंजों लोगोसे अपारेसन थियेटाराव हाबनानै थाखो आरो मानि थाखाय आंजों थाफादों 4 घन्टा आरो फैनानै आंनि फेमिलिमोननि सिगाङाव मानि थाखाय इसोरखौ हामबाय होनो थिनदों हाजासे दा जों बेखौ खोनाबाय फंबाय लरेन्स नार्जारिनिफ्राय
आरो नोङो सानबानि उनावसो नोङो हुस फैगोन नाथाय नोङो बेसे गोबावनि उनाव हुस फैखो बे अपारेसन साक्सेस जानाया बेसे गोबावनि उनाव नोङो हुस फैखो दा आं मिन्थिनो मोननायावहाय माने फेमिलिनिफ्राय मिन्थिनो मोननायावहाय डक्टरा बुंदोंमोन जाहैबाय माने सानबानि उनावसो हुस फैगोन बे आरो बे सानबानि उनाव हुस फैबा फैयाबा जों बुंनो हाला नाथाय इसोरनि अननायाव गमामायैनो आङो 1.5 दिननि बिथोरावनो आं हुस फैबाय आच्छा प्रेज द लर्ड बे सोमोनांथाव इसोरनि महिमा सानबानि गेजेराव बे 1.5 दिन माने बेजों लोगोसे राफेल आरफ'आ थाफानानै माने राफेल आरफ'आ सोखाग्रा राफेल आरफ'आ हिलार आरो बियो जेब्लायबो रैखा खालामो रैखाथि बेनिखायनो जों बिपद आफद खैफोद आरो जब्राफोरनि थाखाय बेनिफ्राय जोङो राफेल आरफ'नि हेफाजाब लानांगौ जायो जाय फंबाय लरेन्स नार्जारिया जेरै बे गेदेर महिमा कमिटि बे राफेल आरफ'निफ्राय आरो दा बेनिखायनो नोङो बे राफेल आरफ'खौ आरो इसोरनि गेदेर अननाय महिमाखौ आरो लोगोसे नोङो गावनि खाथियाव नोङो दैमालुखौ एबा आंखौ लोगोसे थाफानो नुदों आरो मानोना नोंनि थाखाय फास्टिं थानो बिबाय थादोंमोन दा बिनि थाखाय सुंद'यैब्लाबो नों माबा बुंबावनो लुबैदोंब्ला बुंदो आरो जोंनो खोन्थादो दा आं बेखौनो बुंगोन जे इसोरनि अननाया बेसेबांबा गिदिर बेखौ रावबो बुंस'नो हाया मिथिस' हाया नोङो जेरैनो नोङो इसोरनियाव नोङो बिगोन एरैनो नों मोनगोन बेखौ बयबो मिथिखागौ दा आं बेखौनो बुंबावगोन जे आं इसोरखौ हाजासे आङो हामबाय होयो मानो होनबा इसोरनि बेसेबांबा गिदिर सोमोनांथाव अननायजों दिनै राफेल आरफ'नि अननायजों दिनै आङो बे बुहुमाव थांनानै थानो सम आरो खाबुखौ आंनो होफिनबाय इसोरा सोरनिबा बिनायजों जाय ब्रादार दैमालुआ आंनि थाखाय बेसेबांबा सबाय थादों दा आंनि फेमिलियाबो बेखौ रोखा रोखा खोन्थाबाय थाखादों जे आदा दैमालुआ बारे गने माने फन हरबाय थादों खबर लाहरबाय थादों नोंनि थाखाय बिसनानै होबाय थादों होननानै आंनि मेसेजनिफ्राय आं बेखौ मिथिनो मोन्दों आरो अनजायगाफोर जों दा बेबायदिनो इसोरनि सोमोनांथाव अननायखौ जोङो मोननो हाबाय बेनिखायनो जोंनि ओनसोलावफोरबो इसोरनाव जायफ्रा फोथायनानै आरो बेखौल' इसोर होननानै जों जेरै फोथायो बियो बेबायदिनो बे गावनि गेदेर अननायखौ मानोना बियो खानाफोरखौ नुहैयो लेंग्राखौ थाबायो गोथैखौ फोथांफिनो आरो सोमोनांथाव बियो मावनो हायो मानोना बियो दिनै फंबाय लरेन्स नार्जारिया थैबायमोन नाथाय बे थैनायखौ जिसुआ गावनो गोदान जिउ होफिननानै बे गेदेर अननायखौ बेयो होबाय बेनिखायनो जों बे फोरबोखौ जेब्लायबो हामबाय होनांगौ आरो बेनिखायनो नोङो टेस्टिमनि होनो थाखाय नोंखौ एबा हामबाय होनो थाखाय एबा फोसावनो थाखाय नोंखौ इसोरा थिनदोंमोन नामा औ निस्सय थिनदों इसोरा थिनदों बेखौ मानो होनबा बाइबेलाव बयबो मिथिखागौ जे माने नोङो सोखाजानायखौ मोनबाय जेब्ला नों माने बयनिबो सिगाङाव नोङो टेस्टिमनिखौ होनांगौ होननानै बेखौ बयबो मिथिखागौ आरो बाइबेलावबो लिरनाय दङ बियो मानो होनबा नोङो सोखाजाबाय जेब्ला नोङो बिनायखौ जेब्ला नों मोनबाय जेब्ला नों माने बेखौ लाखोमानो नाङा बेखौ प्रकास खालामनांगौ बयनोबो आरो बयनोबो मिथिहोनांगौ इसोरनि अननाया बेसेबां गिदिर आरो माबायदि अब्लासो मानसिफ्रा मिथिनो मोनो नालाय दा अनजायगाफोर अब्ला जों गासै बाथ्राफोरखौ जोंनि फंबाय लरेन्स नार्जारिया माबायदिमोन आरो बे जागायजेननायनिफ्राय लानानै दिनै बियो इसोरनि गेदेर अननायखौ मोनबाय आरो दिनै इसोरा बेखौ बे गोबां दुखु सैनायनि गेजेरजों दिनै इसोरनाव नांथाबग्रा जाबाय आरो बे दुखुआनो बेखौ इसोरनि खाथियाव लाबोबाय आरो बे सैनांनानै दिनै बियो फोरबोनाव सासे मोजां धोरोमसाला जानो हाबाय माने दुखुजों जों इसोरखौ मोननो हायो बेखायनो दिनै जों बिथांनि थाखाय बिबाय थाबावगोन आरो इसोरा बेखौ दैदेनबाय थागोन खेबसेबाव अनजागा गासै आइ आफा आरो बिदा फंबायफोर दिनै आङो फंबाय लरेन्सखौ लोगो हमनो फैदोंमोन ज्योतिप्राय मिनिस्ट्रिनिफ्राय बिथांखौ लोगो मोनबाय आरो बिथाङा गावनि गेदेर टेस्टिमनिखौ जोंनो फोरमाय बेजों लोगोसे गासै खोनासंग्रा नायग्रा साबस्क्राइब खालामग्रा आइ आफा बिदा फंबायफ्रा दिनै मोजां गोसोयै बेखौ नायलांबाय बेखौ नोंथांमोननिसिम गासैबो आंनि गोरबोनि अननायखौ बावहरनानै बे गोदान बोसोरनि अननायजों दिनै बाहायनो जोङो फंबाय लरेन्सजों गोजोननाय लानानै दिनै जोंनि बे टेस्टिमनिखौ बाहाय फोजोबनो लुबैबाय गोजोन्थों जिसुआ बाख्नाय जाथों हामबायसै